आदा सागरा मोनोबा आदा सागरखौबो जोङो बिपिएफ दोलोनिखाय जों बिथांखौ मदद होनो आरो सागर बसुमतारिया 100% टिकेटखौ मोनगोन होननानै बिनि सायाव जों फोथायनाय थाबाय। सागर बसुमतारी सारक जाते हाई कमाने टिकेट प्रदान करे ताकि आमी गोबां जनजातिफ्रा आरो गोबां जनजातिफोरनि सायाव बियो अननायफोरखौ होबाय। गेदेर उन्दै साफ्रोमजोंबो मिला मिसा दङ। खुलुमबाय मानगोनां जुमदुवार समस्तिनि सिङाव थानाय गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम दिनै आं दंफैयो जाहैबाय गामि गिदिंदों जेरै सराइबिल सुन्द्रिजरा आमलाइगुरि बेवहाय आरो बालागाव बेबायदि जायगायाव गिदिंनानै जोङो फैबाय। माने दिनैनि आं बे भिडिअखौ लाबोनायनि खारनानो जाहैबाय जोंहा 1 नं गसाइगाव समस्तियावहाय सागर बसुमतारी सारा टिकेट एप्रिलाव 9 एप्रिल खालि जे जानो गोनां एमएलए बिसायख'थि बे बिसायख'थियावहाय 1 नं गसाइगावनि जानानै बिथाङा टिकेट बिदों। दा बिनि सोमोन्दैनो जोङो गिदिंफैदों। बिथाङा माबायदि बिथाङा मोनथाव ना मोनथाव नङा बेखौहाय जोङो गिदिंनानै नायफैदों। जोङो दा खोनानो मोनबाय गोबां रायजो राजाफ्रानो बिथांखौहाय हास्थायदों होननानै जोङो मिथिनो मोन्दों बे भिडिअनि गेजेरजों। जाहाथे बिथाङा टिकेट मोनोब्ला बिथांनि जानानै बिथांमोना माबायदि खामानि मावगोन बिपिएफखौ माबायदि सापर्ट होगोन बेखौबो बिथांमोना फोरमायदों। दा अब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थादो बिथांमोननि हास्थायनाय लुबैनाया मा। नमस्कार मुई सराइबिल गाँवर बासिंदा जितु আজি माने निर्वाचन आगन्तक जितु निर्वाचन आহি আছে 2026 विधानसभा निर्वाचन 2026 विधानसभा निर्वाचन आमी राइजर हई आमी सागर बसुमतारी सारक जाते हाई कमाने टिकेट प्रदान करे ताके आमी अनुरोध जनाओ। सागर सारे आमार समाजर कारणे बहुतखिनि काम करिसे तेखेते माने पाले आमार कारणे भाल और आमी निश्चय आशा करूँ तेखेते माने आगन्तक दिनत आमार 1 नं गोसाइगाँव समष्टित बहुत कामखिनि उन्नतলৈ লৈ যাব বুলি আমি আশা কৰোঁ। আমি নিশ্চয় আশাবাদী সাগর স্যার যদি টিকিট পায় তেখেতে নিশ্চয় জিকি যাব। আমি 100% আশাবাদী। আমি বিপিএফৰ সভাপতিৰ ওচৰত আমি অনুৰোধ জনাওঁ হাগ্ৰামা ছাৰে যাতে আমাৰ 1 নং বিধানসভা সমষ্টিত सागर बसुमतारीके टिकेट प्रदान करे ताके आमी राइजर फालर परा अनुरोध जनाओ। सिगां गोजोननाय थाबाय हाइकमान्डनिसिम। आं श्री हेमचंद नार्जारी सुन्द्रिजरा गामिनिफ्राय बुंबाय फैगौ बिसायख'थि 1 नं गसाइगाव समष्टिनिफ्राय जोंनि रायजो राजा दाबिनायाव बा हामलायनायाव श्री सागर बसुमतारीखौ रायजो राजाफ्रा दाबिदों। दा बेनिखायनो जोङो जोंनि रायजो राजानि लुबैनाय बादियै जों सुन्द्रिजरा रायजो राजा बा गुबुन रायजो राजाफ्रा गासै जनजातिफ्रा बे सागर बसुमतारीखौ टिकेट होनांगौनो हाइकमान्डनिसिम आरज गाबहरनाय थाबाय। जुदि सागर बसुमतारीया जुदि टिकेट मोनोब्ला जोंनि रायजो राजानि जेसेबां जनगोष्ठी दं गांनाय उखैनाय गासै खहा जानायफोरखौ सुफुंगोन होननानै जोंहा आसा थाबाय आरो बिनि सायाव जोंहा फोथायनाय थाबाय। आरो सागर बसुमतारीया 100% टिकेटखौ मोनगोन होननानै बिनि सायाव जों फोथायनाय थाबाय। टिकेटखौ मोननानै बिनि देरहानाया जोंहा बेखौनो जों फोथायदों। जों रायजो राजा बिनि सायाव गोबांथार सुबुंफ्रा फोथायबाय गोबां जनजातिफ्रा आरो गोबां जनजातिफोरनि सायाव बियो अननायफोरखौ होबाय। गेदेर उन्दै साफ्रोमजोंबो मिला मिसा दङ आरो अनार होयो। बेनिखायनो जोंहा फोथायनाय दं बिनि सायाव 100%खौ बियो देरहागोन होनना जों फोथायनाय थाबाय। आं रायजोनि जानानै दिनै हाइकमान्ड सारनाव खावलायहरदों बारे बारनो जोङो जोंनि रायजो राजानि लुबैनाय बादि सागर सारनो टिकेट होयोब्ला गोबांथार जोंहा उपकार जागोन आरो जोंहा खना खनला थानायखौबो जोंहा सुबुंफ्रा जोंहा मोजां मोननाय थागोन।
बेखौनो आं खावलायनाय थाबाय सागर बसुमतारिनि थ' रायजो राजा जोंखौ लुबैबायब्ला सागर बसुमतारिखौ देरहानो थाखाय जोङो गोबाङानो रायजो राजाफ्रा बिनि सायाव फोथायनाय दं आरो बेनो भट होथारगोन होननानै जोंहा आसा मिजिंथिबाय